गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरनानै लाहरबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ दासान्दि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दसे सम मोनोबा नायलांबानो जाबाय आरो जायफोर सापर्ट खालामनो गोसो नोंथांमोनाबो सापर्ट खालामना हो, आंबो सापर्ट हरफिनखायो। थ' बिदिबा नायलांदो लोगोफोर। आरो मोनसे खोथा, बयबो भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामलायनांगौ, ओरैनोल' लोगो जानानै थानो नाङा, बयबो सापर्ट खालामलाय। आंखौ जाय सापर्ट होयो बिथांमोनखौ आं सापर्ट होफिनखायो। थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ अननानै नायलांदोलाय स्किप खालामालासिनो। फैदो बिदिबा दिनै मा खालामनाय जायो, मा ओंख्रि संनाय जायो बेखौनो ससे देखायलायनोसै। थ' फैदो सनाफोर। दुब्लिबारि मोनफैबाय। दुब्लिबारि माइफोरा बिराद मोजां मोजां बेदां जादों। आंना लोगोफ्रा नै सान्दुङाव थानो हाला। माखौबा सान्दुङाव थानो हायाखै आंना लोगोफ्रा। सान्दुङाव थानो हायाखै नोंसोरो? बोरै नोंनालाय बहा? मानो आथिङाव फानफ्रबाय थायो नोंलाय? लुसि? बैयाव मासे दंबावो आरोबाव। सान्दुङाव बारा थानो हाया, बोरमाफोरा लांफैयाबाबो जाया। र' थौ गासिबो खाद। जा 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 जेव जावजोबथार आंना लोगोफ्रा। ओइ मा माइ जादों? आया बेखौ हगारफ्लाङाखै र'। थौ ओइ लुसि जा थौ ओइ बदमास माइल' जानो नोंसोरो? रायजागोन हाय, मालिकआसो रायजागोन। चलो बेयावनो स्टप। थांथ'नो मोना। गोथेनि आंनि दोग्रा गनालाय अबाव थांखो? बिदिबा आङो बोरमा दोनानै लाग्रोनोसै। ओइ बारा देवानि दाजा, ओरै फै। आंनि दोग्रायालाय बोरमा दोनसै र' लोगोफोर। दसे दोनथ'नोसै आं मबाइलखौ। मबाइल लाबाथाय खामानि जाया। masih
आखाइखौबो दैग्रोनोसै र' ओइ र' मायाव खारलांनो नोंलाय बेयावनो जानानै था ओरै फै डिस्टार्ब जाथ'दोंहाय लोगोफोर आं दोनथ'नि दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन टेस्ट खालामनांसिगोन आंनि दाउजों आलुजों संनायखौ बिराद बरिया जादों टेस्टि याम्मी गोथावथार जादोंहाय हटकेसाव सोनानै दोनखाजोबनोसै दाना गुदुं थानाय बायदि फ्रायथार खालामथाराखै आङो मानोना एसे बिदै थाबासो रस गोनां मोनजासिनो बारा गोरान खालामबा एसे टेस्टफोरा खम बायदि मोनो मालाबा ओंखायनो दिनै बेबायदि जानो लुबैनानै संबाय आङो एसे बिदि थालोआव बिदि सोलानो मोनबाय दसथानानो जासिगोन लोगोफोर भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै बिदिबा आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन दिनैहाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो नाजालायसिगोन बिदिबा बाय बाय